7 तारिख 10 मास 2023 दिनै संमित स्पेशली प्रेस मिट खायना नांका फाइनाय 14 तारिख 10 मास 2023 सैटरडे क्लायो योर आईपीएफटी सालसानि स्टेट कॉन्फ्रेंस खायजोंनाय थाई हिंके खवाई ईस्ट डिविजन क्लायो बासाइबारी हासुकनी खरां कम्युनिटी हॉलो ओ स्टेट कॉन्फ्रेंस खायतनी सारा डिविजन पार्टी आईपीएफटी नि ते योर आईपीएफटी नि जत डिविजन ना आंकबक जागो फाइमानजा फाइना बागै ते आरो जों काम करंके खलायमाना तैखे जों जतनो नकबक जागो जोंनि सारा डिविजन दंमानि आईडब्ल्यूएफटी रौनो जों कबक जागो ते पार्टी आईपीएफटी रौनो कबक जागो जत डिविजन जों कबक नै दिनै प्रेस मिट खायजो नरो खायनो हाय सिनि रिंमानो गरम रिबोय सिनि कपनो इरनानि बागै बा सिनि मेसेज न रेनानि बागै नरो संनो सवाबानि बागै नरो पाइपले हामबाय नरो खानाका सिनि युथनि प्रेसिडेंट सिनि बारमगलाम विकास मोसाय खानारिका जे फाइनाय 14 तारिख अक्टोबर 2023 बासाइबारियाव खरां कम्युनिटी हासुकनी खरां कम्युनिटी हॉलो जेने सालसानि युथनि कॉन्फ्रेंस एनुअल कॉन्फ्रेंस जोंनाय इनके ओ एनुअल कॉन्फ्रेंस वाति पामतैनि जरा हिने जों ओपन न खायावै आबो जों कासा कम्युनिटी हॉलो जों लिंखा इनके जरा आदम इन जनरल कुनु मेंबर थायावै जरा चेने आदम युथनि मूलत बरंना अटेंड खालायनाय कांचनपुर साब्रुम तेके शुरू खालायो सारा त्रिपुरानि जत डिविजन आजागा अटेंड खालायनाय आं आईपीएफटी नि जनरल सेक्रेटारी नि इंगै सिनि आईपीएफटी जरा डिविजन कमिटी तंनाय रक जत डिविजन कमिटी न आं कोइनाय जे जतनो सिनि आईपीएफटी नि जरा डिविजन कमिटी रो जानजानि डिविजन होते जत युथ न थुंबुय आकय बरफनो सुबानानि बागै नरफनो सिनि पार्टीनि तरफ थेके जों साख्लाय जाकु जतनो मूलत प्रेसिडेंट ते सेक्रेटारी डिविजन नि नरक दायित्व नावै सिनि जानजान डिविजन नि जत युथ न ऑर्गेनाइज खालायो बरफनि जे सुबामा गाड़ी घोड़ा थेके शुरू खालाय जे जेबाबे सुबायमान माने थेके नरफनो सुबानानि बागै आईपीएफटी पार्टी तरफ थेके जों साजाव पासापासि खवाई डिस्ट्रिक्ट नि जत आईपीएफटी पार्टी नि युथ एबा सिनि आईपीएफटी पेरेंट्स बॉडी नि जे मेंबर्स एग्जीक्यूटिव कमिटी जतनो साजागो स्पेशली दायित्व जेहेतु सिनि खवायो होस्ट खालायजागोनिबा आरोनि स्पेशली दायित्व नरनो नाजानायनि बागै पार्टीनि तरफ थेके साजागोन अबंगे मूलत सिनि कॉन्फ्रेंस नि जे सिनि युथ आईपीएफटी नि कॉन्फ्रेंस नि थि सिनि साखलायमु पासापासि जदिव प्रेस मिट खालायो आगे साजागियाखौ सानानि हिंतमानि दिनै खोनानो जे 11 तारिख पार्टी आईपीएफटी नि इंगै सारा डिविजन जत डिविजन थ्रू एसडीएम तो गवर्नर तो कॉपी होम मिनिस्ट्री न कॉपी रिवोय सिनि जे मूल जे डिमांड त्रिपुरा लैंड ताई आबोनि लगे जोंनो जे मॉडलिटी कमिटी खामानि बिसिंतै ताबो त्रिपुरा लैंड टेरिटोरियल काउंसिल बा 125 एमेंडमेंट अबरनतुई जेता प्रोसेस को आलोचना चलि दंमानि आबरो तारातारि उंथुन जदिव मूल दाबी चिनि आईपीएफटी नि स्टेटहुड त्रिपुरा लैंड दाबी
ada bino sanmani bisingono जोंबाय टिप्रालेण्ड टेरिटरियेल काउन्सिल एबा टिप्रा टेरिटरियेल काउन्सिल आबो प्रसेस आलोचना चलि दङ आबो दाति दाक्ति ओंथं ताइबो गोबांमा जे पइन्ट दङ जे जोंनि मडेलिटी कमिटिनि बिसिंथै आं आबो अरो जत ब्रिफ खालिया जेमन ककबरक एकाडेमि खालामनानै गोबांमा जे स्पेशल फान्ड पेकेज आबोरनो तै जों गोबांमा जों कक सालाय दङ जों कोनो समय आसो ब्रिफ खायाबो आरो अबनो तैनो जों डिभिजन प्रत्येकटा एसडीएम ने आरो तैखायै राज्यपाल ने आरो जों मेमोरेन्डाम सबमिट खालामनानै दंमोन अब 11 तारिख अक्टोबर जों कक साप्लाय दंमोन साख्लाय जायाखै फनो सिनि जेहेतु युथ नि एनुअल कन्फरेन्स दं स्टेट लेभेल बरंनि रिक्वेस्ट जे प्रोग्राम खाना थांताने जे डिस्टार्ब दं बर रिक्वेस्ट खालायखे जे अब परवर्ती समय पोस्टपोन खालायखे चावा नंनो बरंनि जे रिक्वेस्ट न नारगिनो जों 11 तारिख अक्टोबर 2023 जे मेमोरेन्डाम प्रत्येक डिविजन ते थ्रू एसडीएम टू गवर्नमेंट ऑफ त्रिपुरा जों मेमोरेन्डाम सबमिट खालामनानै दंमोन टिप्रालेण्ड दाबिनो तैयो जों आबनो पोस्टपोन खालायै परवर्ती समय जों मीटिंग आसुगै आबोनि डेट साख्लाय जागनाय ककनो सानानि बागैनो दिनै युथ नि कन्फरेन्स नि लगे लगे जों पार्टी आईपीएफ टिबो तैकिसा जे पॉइंट नतैयो जों साख्लायो जत बाक्सा जों साख्लाय जायाफोना बरक प्रिपारेशन नाय दंखा बरकनि बागैनो मूलत मेसेज जे जों आपातत 11 तारिख नि जे सिनि जे डेपुटेशन तमाने मेमोरेन्डाम सबमिट खालामनानै तमाने गवर्नर न अब जों आपातत पोस्टपोन खालायै नागिरना जों पूजानि सिगां बा पूजानि परे अब बपर खालायजागनो जाय बिसोर जों एक्जिक्यूटिव कमिटि आसुगै डिसिजन नामानि परे जों प्रेस मीट नि बिसिंथिनो अब साख्लायनाय देसा अबनो सिनि तिनिनि प्रेस मीट नि मूलत दुईटा पॉइंट नतिनो जों नरंनो साख्लायनायनि बागै रिंजोंबानि बागै नर फाइस फाइखा नरनबो हामबाय 14 तारिख खुमुलुंग ग्रेटर त्रिपुरानि बो रेली दं एखे दिने नंनि बो खालाय थाङाखै कोन आबनते कोन केबेंलाय मुंदा फाइनो जारना ना अबतो चिनाव तो कायसा जागाव कॉन्फ्रेंस एबरब तो वरनो रेली आबो खुमुलुंग कुचिनि प्रोग्राम खुआयो आशा खालायो के अब तो कोनो केबे मुं तंना को गया आर ताबुकनि जे सिचुएशन तो जतन टिप्रालेण्ड स्टेट होत न डिमान्ड न तैन सब किछु उंगलाय दङ काजे आरो तो सिनि तरफ থেকে কোনো আপনি সমস্যা না প্রশ্ন খায়া आईपीएफ डिसिप्लिन पार्टी आईपीएफ पार्टी तरफ থেকে